मारै जादों माने जाना फिसाजोआ सनजना होननाया मैया 9टा बाजिनिफ्राय गुवाहाटियाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन आं थारमाने गुवाहाटियाव थायो नालाय ओमफ्राय गुवाहाटियाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोननो बियो खैथासोआव ओमफ्राय दा 9टानि गारिजों थांदों अबेयाव ओंखारनो थांदोंमोनलाय गुवाहाटियाव थांनो होननानै आं गुवाहाटियाव थायो नालाय गुवाहाटियाव आंजों थांनो होननानै थांदोंमोननो ओमफ्राय दा गुवाहाटि मा जायगायाव थांनो नागिरदोंमोनलाय आङो थारमाने गुवाहाटि खुवालकुसियाव थायो ओमफ्राय बे फैनो नागिरदोंमोन बेहाय हा बे सावकुसियाव ओंखारखानो नागिरदोंमोन नामा होनदों खुवालकुसियाव आंजों थांनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय दा बेथ' आंनो खोन्थाहराखै नालाय थांगोन होननानै ओमफ्राय आंबोथ' बिखौ थांगोन ना मागोन मिन्थियाना दा ओमफ्राय दा गैया मानसिया मैयानिफ्रायनोबो आंनावबो थाङाखैना मबाइल लायामोन नामा मानसिया मबाइल फिसा दङ मबाइल फिसायालाय ओरैनो बेसे जाखोमोन मानसियालाय मानसिया माबायाव 14 सोलिगासिनो मा नाम सनजना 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 बर' हिनजाव मानसि हिनजाव मानसि हारसिं थांदोंमोन बियो हारसिंसो थांदों ना लोगोजोंसो थांदों जायखिया गारिखौ बियो ओइ बे माबानिफ्राय गाखोदों आरो गालानि दखाननिफ्राय गाखोलांदों ओमफ्राय दा मायाव थांदों मायाव ओंखारहैदों मिथिया दा मैया थांदोंमोन ना दिनै थांदोंमोन मैयानि 9टा बाजियाव होमबा दिनै सानसेयानो जाबाय सानसे हर हरसे सोरबा लोगोफोर दं नामा बेनाव गुवाहाटियाव रावबो बिदिहाय लोगोआनो गैया माथो माथो थांलाबायखो हारसिंलाय माथो बिदि हारसिं थांलाबायखो होनदों मिन्थिया दा हारसिङानोथ' बोरै थांखो दा जोंबो मिन्थियाना न'खराव जेबो खोन्थानो हायाखैमोन नामा न'खरावथ' खोन्थालांदों आंनावसो थांनो होननानै खोन्थालांदोंनो ओमफ्राय नोंनो खोन्थाहराखै आंनोबो खोन्थाहराखै दा आंनाव थांगोन ना मागोन माने नोंनो खोन्थाहरालासिनो डाइरेक्ट थांनो नागिरदोंमोन बियो डाइरेक्टयै थांनो नागिरदोंमोन थारमाने आरो आंनियाव थांनायमोनबाबोथ' आंनियाव मोनहैनांगौमोन ना आंनियावबो थाङाखै नोंनाव थांखांखाबायमोन नामा सिगां आंनाव थाङोमोन थांनायालाय हारसिंबाबो थांदोंमोन आरो खनसेबाबो ओमफ्राय मा सानदों जेनेबा नोंसोर दा गोमादों ना सोरजोंबा खारदों ना मा सानदों गोमादोंआनो खालामनांसिगोन जों दा आरो मोजां मोननाय दंमोननो मोजां मोननायफोरजोंबो रावजोंबो थाङाखैना दा आरो सिरि सिरिसो मोजां मोननाय दङमोन ना मायोमोन जोंबो दा मिन्थिया न'निफोराबो मिन्थिया ओमफ्राय दाबा सोरजों थाहैदो सोरजों थांदों मिन्थिया लामा ससेनिफ्राय जागोन दे होमबा आं नै भिडिअ हगारना होनोसै जुदि नुयोबाथाय फन हरना खोन्थाहरगोन नोंनि नाम्बारा बेनो दा बेनो दे दे होमबा दे